आं दिनै गामियाव दंफैयो गामियाव माने जोंहा बैसागु बयबो गामियाव माने बरायनाय हाबाफारि नालाय थ' जों गामियावबो बेबायदि बरायनाय हाबाफारि थ' जों गामियावनो बेबायदि बरायनाय हाबाफारिखौ माबायदि बानायदों देग्लाय बोसोराव माबायदि बानायदों ओमफ्राय बोरै बोरै मा मा हाबाफारि लादों एसे गथ'फोरनि रंजानाय गेलेनायफोरखौ एसे देखायनो होननानै जोंनि मिमां हालाम गगा मुं नोलोबारिया बे सलसला बैसागु बरायनाय हाबाफारिखौ बा बैसागुखौ माबायदि खुंनाय जायो एसे नोंथांमोननोबो फोरमायनोसैलाय आरोना नोंथांमोननोबो शेयार खालामनोसैलाय नोंथांमोना मोनसे प्रग्राम बा मोनसे सिटुएसनाव बेफोरबायदिनो बैसागु फालिनायखौ गुबुन गुबुन एरियायाव जों मोननो हादों थिग बेबायदिनो बिफां गायगिरिया जादों जोंना देमसिं ब्रह्म जोंनि नोलोबारि हालामनि सासे गोख्रों इउटुबार गिबि आगान होजेननाय जाबाय बे समाव आंखौ आलासि महरै हान्जा होलायनाय गामिनि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि बेजों लोगोसे मावथि हान्जा नोंथांमोनसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय थ' नैबे हाबाफारिखौ आं खावलायहरनानै बिथांमोननिफ्राय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' आं बेखौ माने गुसुंथार सम हिसाबै माने रायजोफोरखौ दा फंनैसोल' ओरैनो माने बुंनानै नैबे हाबाफारिखौ आं फोजोबनो होननानै सानदों आरोना माने नैबे दिनैनि बिफां गायनाय हाबाफारियाव सब मोनफ्रोम माने सावरायनाय जिखुनु माने सावरायनाय मेलावनो नैबे हाबाफारिखौ लानाय जायो जिहेतु जोंनियावबो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों थ' बेवहाय माने बिफांखौ मानो गायनाय जायो बिफांखौ मानो नांगौ नैबेबायदि बिफांखौ गायोब्ला जोंनि मुलुगा जोंनि बुहुमा माबायदि सेफ जायो बा माबायदि रैखा जायो बेखौ आं नोंथांमोननो फंसेब्लाबो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायगोन आरोना बिफां गायनायनि मेन गुबै खारनानो जाहैबाय मुलुगखौ रैखा लाखिनाय मुलुगखौ रिफाइन खालामनाय मुलुगा जोंनि नैबे गोनोखो मुगायाव ओरैबायदि जानानै थांबाय माने गावखौनो गाव ओरैबायदि माने मा बुङो बेखौ माने खामानि मावै मेंनानै गावखौनो माने दंस' खालामनानै लानाय लामायाव मोनसे लामायाव थागासिनो दं आरोना थ' बेखौ माने जों सुबुं माहारिया रैखा खालामनो थाखाय मोनसेल' माने राहायानो जाहैबाय बिफां गायनाय थ' बिफांखौ गायोब्लासो जोंनि मुलुगा एसे रैखा मोनगोन बेनिखायनो जों बे बिफांखौ गायनाय जादों बेजों लोगोसे आं गुबुन खोथाखौ नोंथांमोन माने फोरमायखागोन आंनि माने आंनि साननाया एसे बेलेगसो माने बिफांखौ गायनानै थिगानोसै बेजों लोगोसे जों आं सानदों माने बिफांखौ गायालासे बिफां गायखानायखौ सेभ खालामनायसो जोंनि थाखाय बांसिन गोनांथि होननानै आं सानना लादों आरोना माने आं मोनदांदों आरोना मानो होनबा बिफांखौ जों गायनाय जाया बिफांखौ गायनाय जानानै बिदिनो माने बिफाङा गायाब्ला हारसिङैनो रज'खायो बिफां रज'नायखौ दाननांगौ बे दाननानै हारसिङैनो रज'नानै बियो गेदेर जागोन आरोना रज'नानै जों दिनैनि दिनाव नुयो बिफां रज'नायखौ बिफां गायनायखौ गायनायनिफ्राय आरो दानफायनायखौ जों बांसिन नुयो आरोना बेबायदि बेलायाव बांसिन दिनैनि जुगाव जोंनि बुहुमाव जोंनि जिखिनि थासारि जोंनि अक्सिजेन बेफोरखौ बहुत मोजां जानायखौ आरोना डेभेलपमेन्ट जानायनि उनाव जों गावखौनो गाव फोजोबस्रांनानै लानायनि मोनसे लामाखौ माने जों गावखौनो गाव हमदांनानै मोननो हायो आरोना थ' बेनिखायनो आं जोबनायाव फंसेल' बुंगोन लास्टआव आं बेखौ बुंनो माने जों बिफां गायनायजों लोगोसे थाखानाय बिफांखौबो जाहाथे दाना बेखौ माने बयबो माने गोसोआव लायो आरोना बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायनो हाबाय थ' समाबो गुसुं नालाय थ' गोबां हाबाफारि दं बेखिनिखौ आं फंसेल' बुंनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बे समाव उन्दै उन्दै गथ'फोरनि दैहु बुख्रुबनायखौ गिबियावनो लाजेननो सानबाय बे दैहु बुख्रुबनायाबो जोबोद इन्टारेस्ट आरोना माने जोबोद माने रंजाथावथाव हाबाफारि थ' बेखायनो एसे नोंथांमोननोबो देखायनोसैलाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय माबायदि जायो माने उन्दै उन्दै गथ'फोर नालाय एसे इउनिक जायो आरोना बिसोरनि माबाफ्रा गेलेनाय हाबाफारिफ्रा ओरैखौ लाबोजोब्बाय
Bari, day, bari, day, bari, day, bari, bari, day, bari, day, bari, day, day, bari, bari. Ah, bikin ke bagi kopi dah lagi. Bullshit. Day, bari, day. Ne gidiyor konuşmadan sürü. Day, Şimdi gidiyor mate. bari, day, bari, bari, day, bari, day. Suyu gelecek. Bari, bari, day, day, bari, day, bari, day, bari, day, bari, day. Jangan disiap-siap dong, sudah kelam. Sudah dah. Day, bari, day, day, bari, day, bari, day, bari, bari, day, day. Ini level kemarin coba. Bari, day, bari, bari, day, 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 bari, bari, day, bari, day, bari, day, bari, day, bari, Dürüm var mı maması? Ne bir kurşun sponsor. Sor maçı jala jakay sponsor rakı. Domini. Hamil monkam ja. Manasin. Ye. Malah dominya sih pas. Tangdo. 100 मिटार खारग्रा सलसलिनि बिहामजोफोरखौ नायदो नै खारफेराखै आं जिउआवबो दाउ बायदि बिरग्लाबथारगोन आयु नुनायाव नायलायनि गां गोनां बायदि नुजोबबाय मानसिफोरखौनो खारनो नागिरदों जोङो वाव गोदो माने सिख्ला समाव मोनफेरबाय खोमा बिसोरो ओंखायनो माने दाबो खारबावनो हागोन खोमा साननानै बाहागो लादों ओइ र' समान जाना जायाखै नै नोंना आथिङा मानि बारग' बे आलियाव सिदा थाब्रा आलियाव सिदा था Ready? 1, 2, 3. 올레니 저 리리 올레니 저 토가 별래 एबारनि कम्पिटिसना जाहैबाय गासिबो बेयाव नुनाय बिहामजो गोजा गासिबो बिखुनजोबो गैया बे सिख्लाफोरबो गैया नोंसिना मा पार्टी सासे ना सानै पार्टी सानै पार्टी नोंसिना मा पार्टी सिंगल पार्टी जिर' पार्टी दं गैया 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 दं गैया लास्टआव सानै हायार जादों बिसोरो गैया हायार जादों सोरनाव जायो नै ओरैजाय माने आं दानि सानै पार्टी होननाया माने गथ' सानैजों गथ' सासे पार्टी होननाय जादों माने गैयि गथ' गैयिफ्राबो थासिगोन
माने बिहामजो गोदानाबो थासिगोन होननाय जादों ओमफ्राय जायना गथ'आ सानै जाबाय ओरै सासेगोन सोरनि बोलोआ बांसिन नायदो एबार सोरनि सक्तिया बांसिन नायदोलाय एबार 10 জন কয়জন দো 8 जन 8 जन माने दुरुं बोनाय हाबाफारियाव बिराद मोजां जायो बेनिखायनो दुरुं बोनायखौ नाय एसे एफाब जायो बिदांस्रिया सोरजों हाजिरजागोन खोन्था सोरजों हाजिर सानैजों 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 दोमिनिक 14 जन जाबाय दसेनो उनाव दुरुं बोनाया हाबाफारिया जाथारसिगोन ओइ ओरै फैनोसै एसे नैबे सिंगल पार्टी माने गथ' सासे पार्टी नै बिसोर गथ' सानै पार्टी माने सानैनि अभार आरो सोरनाबा अभारबो दं सोरनाबा साथामबो दं माने सानैनि बारानि गोजा गासिबो बिजामादै मोननाय दंना गैया बिजामादै मोननाय गैया ना दङ बिजामादै मोनबाय माने बिखुनजोआव थाङो बिसोरो लागायो नोंगौ बोलो होनायफोरखौ नायदो नै बाबा बिसोरो गाराखै बिसोरो गाराखै आयौ आयौ बोलो बोलो बिसोरबो गारा आयौ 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 बिसोरबो मेंबाय मेंजोब्बाय माथो एसे बुसिनो माथो जेरै बोलो एसे गोरासिन मा जाखो इसोर मा जाखो थगायथारो सोरबा सोरबा थगायथारो नुवाखै थगायथारो बोलो गोखा जानो प्रमान जानो बारा गोबाव गैथारलिया नैसोरथ' खनसे जेनखांखाबाय खनसेल'सो बिसिना फोरमान जानो नैबे सिगांनिया थगायदों नामा दहाय थगायदों नामा सिगाङाव नङामोन उननिफ्रायसो सिगाङाव फैदों जोङो हरगैया सोरबा सोरबा माने रायखुमालायनानै एसे मागोनि आं माने गरदसे बारा होगोन होननानै थगायनानै माबा लोंग्रा नालाय बिनिबो एग्रिमेन्ट जाखोमानो हागौ नालाय हर गैया ओंखायनो ओरैनो लोदो लोदो गोजासिनो ओंखायनो बिसोर देरहादों सासे बारा नामा रावदिलाय दे बोलो सोरबा सोरबा थगायथारदों नै बोलोखौनो होआखै सरि नै बोलोआ गैया बोलोखौनो होआखै ओइ नै हरनाव नै देलाय आं दहायनो बुंखानो नायगौ माइब्रा बिदैनि एग्रिमेन्ट जाखो माइब्रा बिदैनि एग्रिमेन्ट जाखोमानो दहाय आं खोन्थानांगौ नंमारगौसो फोरमान जाहरबाय लागाव देरहामारबाय नै सानै गोनांनो हामाराखिसै देरहाजोब्बाय बिसिना गाबार बेखिनियाव जों खेलखौ जागायनो होननानै आखायाव जानाय गासिबो रेडि ना मा आंबो गैया रेडि ज'
स्कार्ट ज' स्कार्ट बे ज' स्कार्टजों दै बोरिजों एखेयानो जायोलै खेला अबेबा मोनसेखौ होबावो मोनसेखौ होनाय एक्सुवेलि एखेयानो जायो खेला दे ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट आं दहायनो बुंखादों ज' फोथायनो हाया बिदि खेलाव ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' ज' फैयालै बिसोरो फैया आं मिथिखादों दहाय स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट मा हायाबालाय हाथारनांगोन ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' ज' ओइ एसे गोजानाव थानांगौमोन एसे दासो आन्दाज मोनबाय आङो खोनाहां खोनाहां 1 2 3 ज' ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट आइडियाखौ दासो एसे मोनलायबाय ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट बाजद' एसे इलिगेलखौ बुङाबा नोंसोर फोथायनो हानाय नङालै गैयिखौ बुंनांगोन ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट गैला नोंनि जोला बिदिजों जाया बिदिनो मा ओरैल' देमनाय ओरै जाबाय ओरैल' जाबाय थानोमोन एसेल' ओरै देबाय बिदिनो फोथायजोबनोसै नाब्रा ज' सिखारजोंनो हाला होनलायनाय होनसै मा ज' ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट थ' लोगोफोर आं बे खिनियाव मोनसे नोंथांमोननो फोरमायखानोसै आरोना नै बेखौ आं दानि दहायनो खोन्थाखादों बिथांमोना माने संनाय खावनायाव सानफ्रामबो जनाय सिखारनाय संख्रि हानहरनाय बानलु हानहरनाय दै होनायाव माने एक्सपिरियेन्स दंखायो नालाय फोथायनाया आधा घन्टासो जाबाय माने जगासिनो सिखारगासिनो माने हाया फोथायनो नायलायनो बिसोरखौ माने फोथायनोबा मा खालामनांगोन आङो ज' सिखारखौनो आधा घन्टासो होनबाय थानांगोन होनबानो माने बिसोरो रुमायनानै थैलाजोबगोन माने बिसोरो उफाय गैया नङाबा रुमायनानै थैयोबा उफाय गैला नोंसोरखौ रेडि ज' स्कार्ट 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 स्कार्ट ज' ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' बेनो बिसिनि बे महिलाफोरना एसे इलिगेल जाखायो मिथिखायो आं ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट
ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट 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 ज' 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 स्कार्ट स्कार्ट ज' ज' स्कार्ट स्कार्ट मा जाखो बेलाय माजों जाखो बेयो बिराद एकखौ थैनो लादो थैनो ला हाला गेलेसोमबाय थाथारगोन सोरजि रेडि ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' माने खोमाजोंसो थैया बिसोरो आथिङा हालाजोंसो थैयो दे ओइथिं सासे मोखां जा सासे मोखां जा उल्था उल्था मोखां जा दे रेडि रेडि स्कार्ट ज' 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 स्कार्ट स्कार्ट ज' ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' माथो ज'आखिसैनो सानैबो सानैबो ज'आखिसै आंखौ दे ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट ज' स्कार्ट दे बासि नोंसोरो बे जायो ज' सिखारनि खोमा रोजाफोरखौ सिनायना लादो नै बिसोरखौ खोमाजों फोथायनोथ' हायाखिसै आं दानि आथिंजोंसो माने बाहोनानैसो रुमाय होजोबनासो फोथायजोब्बाय आं मानसिफोरखौ ओरैबायदि खायदा खालामनांगौ नङा थैनोनो गोसो गैया माने बाप बाप बाप